बिटिसिआव थारैनो जुदि बिजेपिआ सरकारखौ दायोब्ला एजे बर' जाथि हिसाबै एजे जोंनि काउन्सिला मा अबस्थायाव जाहैगोन? आन्दलन जाफिनगोन गाबोन। XNDP सानसे समाव बर' हारिनि थाखाय गोबां नांबोनाय बिथाङा बुंदों APPआनो BPF, BPFआनो APP बेखिनि बाथ्राखौ बुंदों बिथां रनजित बसुमतारिया मा बुङो? रनजित बसुमतारिया मबे एंगेलजों माबायदि स्टाडि खालामदों माबायदि नायदों बेखौथ' आं मिथिया किन्तु जों APB हिसाबै जोंनो UPPLबो जोंनो BPFबो मानो होनना बुङोबा BPFआबो मोनसे बर' हारिजों दाजानाय BLT जों दाजानाय मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टी UPPLआबो एबसुदों बर' हारिनि मोनसे माहारियारि आफादजों दाजानाय मोनसे पलिटिकल पार्टी दा गतिके जों आदारवाइज नङा जों हारि बेरेखा नङा NDFBआ APBआ हारि बेरेखा नङा जिहेतु BPFआबो BLT जों बर'नि हंग्रामि नेताफोरजों दाजानाय मोनसे पलिटिकल पार्टी आरो UPPLआबो माहारियारि आफाद एबसुजों दाजानाय मोनसे पलिटिकल पार्टी बे हिसाबै जों मोननैनिबो जोंखौ आदारवाइज लानायासो गोरोन्थि जागोन बेहा जोंखौ आन्डार एस्टिमेट जुदि खालामदोंब्ला जोंखौ आदारवाइज जुदि खालामदोंब्ला गोरोन्थिया बिनिसो जे बिथाङालाय APB एबा NDFBखौ नागारनानै रनजित बसुमतारियालाय सोरथो नङा होमबा रनजित बसुमतारियालाय सोरथो NDFBखौ नागारनानै बर' हारिखौ नागारनानै अब्ला बिथांमोना बर' हारिनि रिजनेल पलिटिकल पार्टीयानो नंला BPF आरो APBआल'सो बर' हारिनि मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टी जानानै थाहैसिगोन बिथांमोना अलरेडि रायजोनिफ्राय किक आउट बेबायदि बाथ्रा जुदि साननानै लादोंब्ला आंनिफ्राय स्पष्ट आरो बेराफारसेथिं आं बेखौबो बुंगोन हयथ' बिथाङा किसु इनफरमेसन कालेक्ट खालामदोंबो जानो हागौ वान साइडेडल' बे इनफरमेसन मोनदों जानो हागौ वान साइडेडखौ आं उनाव बुंगोन मोनसे साइडखौ आं बुंनो नागिरदों मोनसे इनफरमेसन निस्सय बियो मोनदों जे जोंनि अदालगुरिनि BPFनि नेताफ्रा बिश्वनाथ आरो सनितपुर गहपुर बेबायदि ओनसोलफोराव थांनानै बिथांमोना गावनि खुगाजोंनो बुंना लाहैदों जे APBआ BPFनिनो मोनसे बाहागो होननानै बिथांमोना गावनि खुगाजों बुंनानै लाहैदों आरो बिथांमोना बुंहैदों जे APBआ हरसिंगा धनसिरि आरो रौतायाव केन्डिडेट होआ बेनिखायनो नोंथांमोना जोंजोंनो था होनना बुंहैदों खारन बिथांमोना मिथिगौ बे सनितपुर गहपुर बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा NDFBनि अनगायै गुबुन पलिटिकल पार्टीनो APBनि अनगायै गुबुन पलिटिकल पार्टीनो भट होआ बिथांमोना मिथिगौ बिनिखाय बिनि भटार्सफोरा APBनि भटार्स होनना मिथिनानै बिथांमोना बे बाथ्राखौ बुंहैदों दिनै रनजितआ बे इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै बुंदों जानो हागौ दिनै आरो बिथाङा मिथिना मिथिया मोनसे आरो UPPLनि टप लेभेलनि नेताफ्राथ' जोंनो जलाय उथिलाय खालामगासिनो दङ रायज्लायगासिनो दङ बे मोनसे इनफरमेसनखौबो रायजोनि सिगाङाव क्लियार खालामनानै हो दिनै अक्सिजेन नागिरगासिनो दङ UPPLआ बहा मोनगोन बहा मोना BJPजोंसो खारजानानै उनावहा अक्सिजेन नागिरगासिनो दङ बेखौबो क्लियार खालामना होदों रायजोनो दा बेनिखाय आं बुंगोन जे जुदि बिथाङा APBखौ BPFनिनो मोनसे बाहागो होननानै बुंनो लादोंब्ला APB आरो BPFआल'सो बर' हारिनि मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टीसो नामा दे गावसोरा नंला नामा मानो बे पार्टनिफ्राय जानगाराव थांनो नागिरदों बिथांमोना आरो जानगाराव थायोबा खिन्थु सेवगोन बे पार्टीया आं बेखौनो बुंगोन फरायसा आफादफ्रा खौसेथिनि बाथ्राखौ गोलाव समनिफ्रायनो बुंबोबाय थादों मैया दाखालि साननैसोनि सिगाङावहाय गुबुन गुबुन आफादखौ लानानै जेरैबायदि एग्जाम्पलावहाय आबसु थाफाबाय बर' साहित्य सभा थाफाबाय ट्राइबेल संघ थाफाबाय आरो बायदि बायदि दल संगठन दंफायो इउनाइटेड फराम अफ XNDFBखौ जों नुनो मोनाखै आरो लोगोसे बनसु आफादखौ जों बे आफादाव नुनो मोनाखै दा बेफोरबायदि माखासेखौ लिंहरदों माखासेखौ लिंहरालाफानो जुदि सावरायबाय थायोबा बेफोरबायदियाव खौसेथिया फैगोनखौ नुदों नामा? बर' रावाव मोनसे बाथ्रा दं आदारबो होयो नावद्राबो बुयो होनो आदारबो होगोन जाफैदो होननानै आरो खाथियाव जानो फैयोबा बे नावद्राखौ टं टं बुना होनानै हरगोन बियो थिग बेबायदिनो जोंनि जातीय संगठनफ्राबो बेबायदिनो जाथिखौ लानानै खेलाखौ गेलेबाय थायो दा बेनिखाय आं बेखौसो खावलायगोन इसु थागोन बिस्राबो
एबसु हिसाबै निसय इसु दङ गावसोरनि इसुखौ मावलांगोन आरो बे इसुआव एनडिएफबि बनसु बा गुबुन गुबुन आफादफ्रा गैयाब्लाबो साक्सेस जागोन बायदिखौ गावसोर आन्थायैनो मावनो हागोन बायदिखौ हयथ' नुदों खोमा बिनिखाय जोंखौ साइड खालामनानै दोनदों बिनिखाय जोंखौ प्रयोजन जायाखै खिन्थु प्रयोजन अपेक्षाया जेब्लानोखि नांगौ जायो जोंथ' रेडियाव दङ जोंबो गासैजोंबो सावरायनो थाखाय बिथांमोना जोंनि खाथियावबो फैगोन आं आखा लाखिदों आं आदारवाइस लायाखै बिथांमोनखौबो गाव गावसोरा जिखिनि मावनो नागिरदों मावगासिनो दङ मावनो हादों हायाखै बिसोरनि खोथा आं क्रिटिसाइजबो खालामनो थाङा खिन्थु खोथाया बे आं बेखौ रिकुवेस्ट खालामगोन जे खौसेथिया खोनासंनायाव मोजां इउनिटि बाथ्राया खौसेथिनि बाथ्राया खोनासंनायाव मोजां खिन्थु प्रेक्टिकेलाव बियो मोजां नङा मानो मोजां नङा होनना बुंदों आङो हाया बेखौ दिनै आङो नुयो बहुद मेल मिटिंफोराव नुयो बेबायदि गिदिर गिदिर बेनार होयो आरो बेयाव मट' थायो पिस इउनिटि इन्टिग्रिटि बा पिस इउनिटि हारमनि बेबायदि थायो गिदिर बेनार होयो खिन्थु लेक्सार टेबोलाव गाखोनानै जाया प्रग्राम कन्डाक्ट खालामदों आं पार्टिनि मुं लाला बे पार्टिया गुबुन पार्टिखौ थिगसे रायो आरो गुबुनाबो बेबायदिनो बेनार होनानै पस्टारिं खालामनानै मिटिं खालामो बे पार्टियाबो थिगसे रायो गुबुनखौ अब्ला पिसनि ओंथिया मा थाखो दाखालि बिथांमोना जेनेबा ज' जानानै रायज्लायबाय मा रायज्लायदों मा रायज्लायाखै जोंथ' मिथियाना आरो जोंखौ वान साइडेड नागारनानै बा एपिबिखौ एनडिएफबिखौ वान साइडेड नागारनानै सोरखौ लानानैथ' खौसे खालामनो नागिरदों माबेखौथ' खौसे खालामबावनो नागिरदों खौसेयाथ' एबसुआथ' मोनसेल'सो ना एबसु हिसाबै खौसेखा खिन्थु खौसे होनना बुङोबा गुबुनखौ लादेरनानैसो खौसे जागोन ना खौसे जाया बिथांमोना हारसिंनो खौसे जानो नागिरबाय थायो हारसिंलाय बोरै खौसे जानो खौसे होनना बुङोबा 10 जन दङबा 10 जोनाबो लोगो नाङोब्ला बेखौ खौसे होनना बुंगोन हारसिंथ' खौसे जानो हाया आंबा हारिमु हिसाबै हारसिं आङो हारिमु हिसाबै आं खौसे जानो हाया नोंथांखौबो लानांगोन सोरखौबा लानांगोन गासैखौबो लानानैसो खौसे जायो खौसेनि मिनिङा बेसो दा खौसेनि मिनिंखौ बिथांमोना बुजियोना बुजिया आं बेखौ हमनो हाया मोनसे खोथाखौ सोंनो लुबैफिनबावदों गेजेराव जोंनि आफादगिरि रन्जन दैमारि सार फैदोंमोन 20 साननि थाखाय बिथाङा सुटियाव लिभआव फैदोंमोन दा बे समावहाय नोंसोरो सब समाय नोंसोरखौ बे समाव खाथियाव क्ल'सआव थाबाय थानायखौ जों नुदोंमोन थ' बावहाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर जेरैबायदि बिपिएफ आफादनि आफादगिरि दा इउपिपिएलनि आफादगिरि दा बेफोरनि बायदि रोखोमनि दैदेनगिरिफोर नोंथांमोना लोगो हमफैनायखौ नुदोंना नुवाखै बेनि सायाव मा फोरमायदों थांनाय मासाव जेब्लानोखि नाब्ला सारा 20 दिननि एनुवेल लिभ लानानै न'आव थाफैदोंमोन बेखिनि समायाव जोङो पलिटिकेलि लिडारफोरखौ नेताफोरखौ जों लोगो हमफैनायखौ नुनो मोनाखै जोंनि रिजनेल मोननै पलिटिकेल पार्टि इउपिपिएल बिपिएफ मोननैबो रिजनेल पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनाय जों नुवाखै नेशनेल पार्टि हिसाबै कंग्रेस बिजेपि गुबुन गुबुन दलफोरनिबो नेताफोरखौ जों लोगो हमनायखौ नुनो मोनाखै बरंस आदिबासी डेभेलपमेन्ट काउन्सिलनि डिपुटि चिफ पिटर दां सारा गलाघाटनिफ्राय फैनानै नाब्ला सारखौ लोगो हमफैदों सन्मान जनायफैदों आशीर्बाद लानानै थांदों दिनै जोंनि उदालगुरियाव थानाय इउपिपिएल आरो बिपिएफनि नेताफ्रालाय बेसेथो गोजानमोन नाब्ला सारखौ खबर लानो दिनै सन्जय सरगियारिया दिनै सासे एमसिएलए होननानै सिनायथि मोनदों गबिन्द बसुमतारिया सासे डिपुटि चिफ आरो एमएलए होननानै सिनायथि मोनदों सोरनि अननायाव मोनदों नाब्ला सार गैयामोनबा एनडिएफबि आफाद जायामोन एनडिएफबि आफाद गैयामोनब्ला गबिन्द बसुमतारियाथ' मास्टरसोमोन सन्जय सरगियारियाथ' गलाघाटनि सासे कार्बि आंलंनिसो सासे व्यक्तिमोन दिनै जोंनि बिटिसिआव फैनाय एमसिएलए जानो मोनफैनायनि मर्यादाया सोरनियाव थानांगौ दिनै बेबायदि व्यक्तिफोरा बैसोर बायदि व्यक्तिफोरा जाय मानसिया बेबायदि मोजां सन्मानाव दैखोनानै लाबोबाय बिसोरखौ बेबायदि मानसिफोरखौ 1 मिनिट राइडआवनो फालि गांसे होना सन्मान जनायनो बिथांनिफ्राय आशीर्बाद मोनसे लानो सम गैया दिनै रिहन दैमारिनि न'आलाय उदालगुरि रन्जन दैमारिनि न'निफ्राय बेसेथो गोजान आम्बागुवा बेसेथो गोजान बिथांमोन बायदिया लोगो हमैनो सम गैया दिनै हरसिंगानि बारग' एमसिएलए डिपुटि स्पिकार त्रिदिप दैमारि बिथांनि टिकेटखौ थांनाय 2015 सनाव बिपिएफनि मुरब्बी हाग्रामा महिलारि सारनिफ्राय रन्जन दैमारि सारानो टिकेटखौ बिना होदोंमोन
नाब्ला सारनि अनसायनायावनो बिथाङा BPF नि टिकेटबो मोनबाय नाब्ला सारनि अनसायनायावनो देरहानानै लांनानै 5 years बे डिपुटि स्पिकार जानो मोनबाय बेबायदि व्यक्तिया दुखुनि समाव न'आव 20 दिन फैना थाफैनाय समाव फंसे रायदाव फैनो सम गैया अब्ला बिथांमोननि रहस्यआ मा सारा फैग्रोमोनानो UPPL नि नेताफोरनोबो BPF नि नेताफोरनोबो मेसेज होनानै दोनहरदोंमोन आङो 20 दिननि थाखाय न'आव दंफैयो बे बाथ्राखौ खोन्थाना दोनदोंमोन किन्तु आंखौ लोगो हमनो फै सारा बुङाखै आं लोगो हमनो थांगोन बेखौ बुङाखै आं 20 दिननि थाखाय लिभाव एनुवेल लिभाव आङो न'आव दंफैयो बे बाथ्राखौ खोन्थाहरनानै दोननाय जादोंमोन बे बाथ्राखौ खोन्थाहरनाय दिनसेयावबो लोगो हमफायाखै अब्ला बिथांमोननि खोथा बे जुदि प्रयजन सानाखैब्लालाय बिनिखायनो लोगो हमाखै प्रयजन साननायमोनबाथ' लोगो हमगौमोन साराथ' फैनानै लोगो हमफायदों चिरांनिफ्राय फैनानै लोगो हमफायदों नोंनि थाखाय प्रयजन नों फैदों मानसिफ्रा गलाघाटनिफ्राय फैदों कार्बि आंलंनिफ्राय फैदों त्रिपुरानिफ्राय फैदों नागालेण्डनिफ्राय फैदों बेंगलरनिफ्राय फैदों लोगो हमफायदों किन्तु एरियायाव थानाय राजनेताफ्रा लोगो हमनो सम जाया अंकआ मा जों मिथिया हदायबो राजनेताफ्रा निश्चय प्लास माइनास इन्टु डिभाइडजों खारो बेयावब्ला माइनास मोनदोंना ना माइनासखौनो मोनबाय खोमा बेनिखायनो लोगो हमासै इन्टु मोननाय मोनबाथ' लोगो हमगौमोन माइनासजों डिभाइडजों मोनबाय खोमा बेनिखायनो लोगो हमाखै बिसोरनि अंक बेयो दा जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया बेफोरखौ क्रिटिसाइज खालामनानै सम नस्थ' खालामनांगौनिबो खोथा गैया जोंहा मावनांगौआ क्लियार जे APBआ NDFBनि बिथायाव जोनोम मोननाय मोनसे पलिटिकेल पार्टी हाजार हाजार मुंख्लंफोरनि गोथै सहनि हासाराव बेरखांनाय बेयो मोनसे पार्टी आरो बे हाजार हाजार मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जाफुंहोनो थाखाय जों दिनै जुजिदों राजखान्थिनि दावहाखौ जोङो होदों आरो जोङो देरहागोन आरो बे दावहा फोथाराव जोङो देरहानानै जोङो नाब्ला सारखौ उदां अख्राङाव जोङो लाबोगोन बे जोंनि थांखि मोनसे खोथाखौ सोंनो लुबैबावदों APB हिसाबै उदालगुरियावहाय उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा मोनबा समस्ति बे मोनबा समस्तियाव जोङो APB हिसाबै मोनबायावबो जोङो देरहागोन जोंनि थाखाय मोजां अंकआ जोंहा क्लियार मोनसे गामियाव जुदि 100 जन भटार्स दङब्ला जोंहाथ' पार्टी गैयामोन पार्टी गैयैखाय बे 100 जन भटार्सआ 40 जना BPF नि जाना दंमोन 40 जना UPPL नि जाना दंमोन 20 जना BJP नि जाना दंमोन दा जों फैनाय लोगो लोगोनो बै 40 भटार्सनिफ्राय जोङो 15 जनखौथ' मोनगोन बै 40 जन UPPL नि भटार्सनिफ्राय जों 15 जनखौथ' मोनगोन 30 जन जायाखै होमबा बै 20 जन BJP निफ्राय जों साबाखौथ' मोनगोन 35 जायाखै होमबा अब्ला 40 निफ्राय 15 माइनास खालामनाय लोगो लोगोनो बिसोराथ' 25-25ल' थाबबाय जोंहा 35 जानो जायाखै जोंहा अंकआ क्लियार बिनिखाय बे मोनबा समस्तियाव देरहागोन जोङो लयख' लानानै खामानि मावदों मोनसे समस्तियाव देरहानो जुदि 15,000 भट नांगौब्ला 15,000 भटआ जोंनि आखाइ मुथियाव दायो दंखायोसै बे मोनबा समस्तियाव गेरेन्टि जोङो देरहानाया दा बिनिखाय जोङो मजबुत आरो जोङो बे 15,000 भटार्सखौ लानानै जों दायो एरदेर होनायनिसो खामानि मावबाय थादों जाहाथे थाबोआ जाहाथे उन्नति जानो गोनांनिफ्राय बन्सित जाया जाहाथे गावनि मोननांगौनिफ्राय बन्सित जाया जों रावखौबो नागारबोनो नागिराखै नों UPPL नों BPF नों BJP होनना जों साइड खालामना दोननो नागिराखै बयखौबो अननो थाखायसो APBआ जोनोम मोनदों जिहेतु 15,000 मोनसे समस्तियाव जोंनि भट बेंकआ जाखाबाय बे 15,000खौ लानानै जों बयखौबो मारै लाबोदेरनो हायो बेखौसो नोजोर बोनानै APBआ खामानि मावबाय गोबाङानो सोंथि सोंबाय थायो APBआ BJP नि अक्सिजेन लानानैसो ओंखारदों होननानै जोनोम जादों होननानै बुङो आरो BJP निनो माबा मोनसे सहायफोर लादों नामा ना बे बुस्थुआ क्लियार दिनै मोनसे आफाद बा मोनसे पार्टिया माब्ला जोनोम जायो बबेबा समाव सोरनिबा थुनज्लायनायाव जुदि मोनसे आफाद बा मोनसे पार्टिया जोनोम जायोब्ला बे आफाद बा बे पार्टिया इलेक्शनसिमखौनो सहैयैखौ जों नुदों किन्तु जोङो सोरनिबा थुनज्लायनायाव जों जोनोम जायाखै मोनसे जारिमिनखौ नायहर जि समाव बर' हारिया नासय जादोंमोन गादब जादोंमोन सोबख' जादोंमोन जाथि हिसाबै थांना थानायनि राहा लामाया जोब्बायमोन बेखिनि समायावनो NDFBआ हाथियार लानानै संग्राम खालामनो जोनोम मोनदों हारिखौ गाबथाबोदों
आरो NDFB नि नांनाय जुजिनायनि गेजेरजों जों दिनै बर' राव रायज्लायनो मोनदों। जों दिनै गावनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै थांनानै थानो मोनदों। जों दिनै फिसा दखलसे 6 शिड्युल एरेन्जमेन्टखौ जोङो मोनदों। दिनै बे नांनायनि फिथाइ। नाथाय जोङो दिनै सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव जोङो राजखान्थिनि फोथारखौ नायबाय जे जों जे नांनायनि गेजेरजों जे 6 शिड्युलखौ मोनदों, फिसा मोनसे एरेन्जमेन्टखौ मोनदों। दिनै बे फिसा मोनसे एरेन्जमेन्टआ सोरजोंबा मन'ग्लब जानो नागिरनायखौ मोनदों। बै समाव बर' जाथिया जेरै मन'ग्लब जानो नागिरनायाव NDFB हाथियारनि संग्राम खालामदोंमोन, जों दिनैनि तारिखाव पलिटिकेलि बर' जाथिया मन'ग्लब जानो नागिरनायाव बारग' NDFB राजखान्थिनि दावहाखौ नांदों। दा बेवहाय सोरनिबा थुनज्लायनाय बा सोरबा BJP नि सहाय लायनायनि खोथा फैया। जेरावनोखि जाथिया गोमानो नागिरदों आरो गोमानो नागिरनाया नैबेनो UPPL BPF गोरोबलायनो हायैनि थाखाय जोंहा रिजनेल पलिटिकेल पार्टी जोंनि मोनखानाय अधिकारा गोमानो नागिरदों। दिनै BPF आ बुङो जोंनि 6 शिड्युलनि अधिकारखौ हमथानो थाखाय नांगोलनि सावगारियाव भट हो बिथांमोना बुङो। खिन्थु गोरोबनोथ' हाया। हारसिंथ' दिनै फेर फाथिनो हाया। दा बिनिखाय जुदि गोरोबलायनायानो गैयाब्ला जोंथ' मन' जानोसै BJP जों। अलरेडि जोंखौ 60% मन' खाबाय। दिनैनि सरकार सोलिबाय थानाया माइनरिटि सरकार। 11टाल' देरहानानै जेरावनोखि 21टा सरकार दानो हायो, 11टाल' देरहानानै सरकार दादों। अलरेडि जोंखौ 60% मन' खाबाय BJP आ। दा अब्ला बिनिफ्राय माबोरै जों उद्धार खालामनो हायो बेखौसो नोजोर बोनानै NDFB आ APB पार्टीखौ दादों आरो आसामजों लाखिदों। जेरै जोङो जाथिखौ हाथियार लानानै संग्राम खालामनायनि गेजेरजों गाबथानो हाबाय, नैबे राजखान्थिनि दावहानि गेजेरजों मन'ग्लब जानो नागिरनाय बे 6 शिड्युल मन'ग्लब जानो नागिरनाय बर'नि राजनितिखौ जों हमथानो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। बेनिखाय APB आ आं थोंजोङै बुंगोन BJP निफ्राय जों अक्सिजेन लानानै नङा आरो सरासनस्रायै थंलेट मेलेमजों सिन्ता खालामोब्लाबो नुयो जे BJP आ जुदि NDFB खौ अनसायनायमोनब्ला दिनै जोंनि सेंग्राफ्रा थेला नारनानै जानाङामोन, बयलार गोदानानै जानाङामोन, अमा दाननानै जानाङामोन, बन रोगानानै जानाङामोन, जोंनि दावहारु लोगोफ्रा जेलाव थानाङामोन। दिनै बिथांमोननि अनसायनायखौ मोनैनि थाखायसो जों दिनै बे अबस्थायाव दङ। बर' फिसाफ्रा बे अबस्थायाव दङ। जि समाव जों मोजां हिक्खा लानानै साख्रि बाख्रि लानांगौमोन, बे समायखौ जों हारिनि थाखाय त्याग खालामबोबाय, हारिनि थाखाय जोङो नागारसारबोबाय आरो जों दिनैनि तारिखाव मोजां हिक्खा लाब खालामफिननाय बबेबा इउनिभारसिटियाव जोङो लेखा सोलोंहैफिननायनि जोंहा सम गैया। दा अब्ला बैखिनि समायखौनो त्याग खालामबोनाय जोंनि दावहारु लोगोफ्रा दिनै बिथांमोननि अबस्थाया मा? दिनै जुदि बोथिसे मोनजायोब्ला गाबोननि थाखाय बे सिन्ता खालामो। दिनै जुदि गथ'नो गांसे गस्ला होनो हादोंब्ला आरो बे जिखांनानै आं बायनानै होफिननो हागोन ना हाया बे सिन्तायावसो थानो गोनां जायो। दिनै जुदि बेदर सेरसे मोनजादोंब्ला आरो आं माला मोनजाबावगोन बे सिन्तायावसो थानो गोनां जायो। जोंनि अबस्थाया बे। दिनै BJP आ एसेबांखिनि अनग्रामोनब्ला जोंखौलाय बेबायदि अबस्था खालामामोन ना। आरो अनजाग्रायाथ' मालाय दोनखायो, प्रमदखौसो अनबाय थादों। 11टाल' देरहानानै BTC नि चिफ बनायनाय माने अनजानाय नंगौना नङा बेयो? अनजादों बिथांमोनानोथ' दा BP टिम। बेराफारसेथिं BPF आबोथ' अनजागासिनो दङ। BPF नि जे 7 MLA दङ बिथांमोनाबो जे BJP निनो फ्लर एलायन्सआव दङ, अनजागासिनो दं मालाय बिसोरा। खिन्थु आरो बिथांमोनानो जोंखौ आरो B टिम होननानै बुंनो नागिरो। बे जाबाय राजनितिक भाषण। दा बेनिखाय बेफोर राजनितिक भाषणआ आउटडेटेड जाबाय। रायजो राजाया बुजिखायो, मिन्थिखायो APB आ मानि थाखाय जोनोम लादों आरो रावनिबो थुनज्लायनाय बेयाव गैया, बेयो क्लियारखा, मोनथिखागौ। बेनिखाय जों आगबारिबाय थादों। BTC आव थारैनो जुदि BJP आ सरकारखौ दायोब्ला एजे बर' जाथि हिसाबै एजे जोंनि काउन्सिला मा अबस्थायाव जाहैगोन? आन्दलन जाफिनगोन गाबोन। सिदा खोथा बेयो। BTC खौ जुदि BJP आ 100% सासन खालामोबा आन्दलन खालामनो हारिमुआनो ओंखारग्रोगोन। आन्दलन खालामफिनगोन जोङो आन्दलननि बिनिमयआव जोङो मोनदों। हाजार हाजार मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयआव जों BTC खौ मोनदों। हाजार हाजार आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों। हाजार हाजार गथ'फ्रा मावरिया जानांदों। बिनि फिथाइजों मोननाय बे 6 शिड्युलखौ जुदि नेशनेल पार्टिया सासन खालामोब्ला गाबोननो जों ओंखारफिनगोन।
डेम'क्रेटिक आन्दोलनजों हायाब्ला आरोबाव गुबुन मोनसे राहा लामाजों लागोन आन्दोलन खालाम नांफिननांगोन जोङो आरो बेखौनो खालामनो थांबाय थादोंना दिनै UPPL BPF मोननैबो पलिटिकेल पार्टिया लाबोग्राया सोर BJP खौ BTC आव UPPL आनोथ' लाबोदों प्रम'दानोथ' लाबोदों नेशनेल पार्टिखौ आरो दिनै BPF आबोथ' आथिं सिङाव थांनानै सरकाराव आंखौ लानांगौ होननानै गाबहैबाय थादों दा गतिके बेबायदि जुदि जायोब्लाथ' आन्दोलन जाफिनगोन सोरबाया खालामा जानो हागौ दिनै उथिफुनाय सेंग्रा सिख्लाफोर जाय सेंग्रा सिख्लाफ्रा डिग्री लेभेलाव फरायदों इउनिभार्सिटि लेभेलाव फरायदों जाय सेंग्रा सिख्लाफोरनि बैसोआ 15 निफ्राय 25 बोसोर बैसोनि सेंग्रा सिख्लाफोर बे सेंग्रा सिख्लाफोरानो आन्दोलन खालामफिनगोन नेनानै थानाय नङा बे बोराइफोरनि पलिटिक्सजों बे गागु पलिटिक्सजों जातिखौ फोजोबनो नागिरनायखौ दानि यंगस्टारफ्रा हजम खालामनाय नङा बिनि फिननायखौ होखागोन दानि यंगस्टारफ्रा बिनिखाय आं बेखौसो खावलायगोन बे बोराइ जायफोरा राजनिति खालामबाय थादों हायोब्ला बिथांमोना रिटायार्डसो लानांसिगौ राजखान्थिनिफ्राय रिटायार्ड लानानै यंग जेनेरेशनखौ सोना हरनांगौ राजनितिखौ जेरावनोखि जोंनि पृथिबिया दायो ग्लबेलाइजेशन जाबाय टेक्न'लजि मुगा फैबाय बिनिखाय दानि गोरों उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जायगासो होनांसिगौ दिनै बिथांमोननि गागु राजनितिकनि थाखायनोथ' दिनै मोनखानाय सिक्स सिडिउला मन' जानो नागिरदोंना आरो सासन खालामनो हायाबा रिजाइन होथों ओंखारथों राजनिति पार्टिनिफ्राय आं बेखौसो खावलायगोन जोबथारनायाव बेखौल' एपिबिया दिनैहाय जेरावखि जाया मानो गेलेया मानो देरहायोब्ला बबे मोनसे हान्जाजों बा UPPL जों सरकार दाफागोन ना BPF जों सरकार दाफागोन बे सोंनायनि फिननायखौ मोनसे टेबलाव बा हारसिंनि गोसो बायदि होनो हाग्रा आं बेक्ति नङा एपिबिया मोनसे पलिटिकेल पार्टि आरो बियो मोनसे कन्स्टिटिउसन जोंहा दङ आरो बियो हारसिंनि पार्टि नङा बेयाव जोंहा सेन्ट्रेल कमिटि दङ डिस्ट्रिक्ट कमिटि दङ ब्लक दङ प्राइमारि दङ बुथ कमिटि दङ आनखि 30टा कमिटिफोर दं दा गतिके गाव हारसिंनो साननानै आङो आमुखौ लानानै सरकार दागोन थुमुखौ लानानै सरकार दागोन बे मालाबाबो एक्सेप्टेबल नङा दा बिनिखाय बे टेबलाव फैगोन जोंहा सिस्टेम दङ मोनसे डिसिप्लिनारि बेयो पलिटिकेल पार्टि जोंहा कन्स्टिटिउसन दङ जोंहा कड अफ कन्डाक्ट दङ जोंहा मेनिफेस्ट' दङ गासैबो बेफोर सायाव निर्भय जागोन आरो बिनि सायावनो निर्भय जानानै डिसकासनावसो बे फिथाइया थायगोन बिनि एन्सारखौ हारसिङै होनो हानायनि कुइसननि एन्सार बे नङा दान्दिसे सम होनायनि थाखाय बिथां हारिमुनिसिम रोजा रोजा थेंक्स बावनाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि